बार मोदाय फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर, बे बार मोदाय फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय बे बोसोराव गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुङानो जादों बेनोथ' संसार। आरो बे फैनो गोनां आबुं बर' सावथुनावनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो लेजेन्डारि एक्टर बिथां राजिब ब्रह्म आरो मिथुराम, मनीषा, रिजु, दांखोलोदो, प्रबिन, ददेरे, राजाश्री, मिजिं, प्रेक्टिकेल, गेन्द्रा, काबेरी, अबिनाश, तुलाराम आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बिथांमोननि बे फैनो गोनां बेनोथ' संसार आबुं बर' सावथुनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां सावथुननि स्ट'री, स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन एन्ड प्रडिउसखौ खालामदों बिथां मिथुराम ब्रह्मआ आरो डिअपिखौ खालामदों नायस्रां गयारी बिथाङा। करिय'ग्राफ महरै दङ काटिना दैमारी बिथाङा आरो एक्शन डाइरेक्शनखौ खालामदों सन्जु सरकार बिथाङा। स' लोगोफोर, बिथांमोननि बे फैनो गोनां बेनोथ' संसार आबुं बर' सावथुननि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बिथांमोना जानांगौ बे फैनो गोनां बेनोथ' संसार आबुं बर' सावथुनखौ बे बोसोरनि फुजानि सिगांनो रिलिज खालामनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो थाखाय एक्साइटेड, बिथांमोना बयबो बे सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै थायोब्लानो जाबाय। आरो आं बे सावथुननि सोमोन्दै माबाफोर आपडेट्स मोनोब्ला नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होबावगोन। आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे बर'नि गोदान फैनो गोनां सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय।